चिरां जिल्ला बिजनी दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय अक्सिगुरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। बे फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोबथा सानाव हारिमु हानजा सुननाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव दालाइसा आफादखौ दैदेनलांनाय गासै 80सो बारग' दैदेनगिरिफोरखौ बरायनानै लायो आरो बे फालिनायजोंनो सोमोन्दो लाखिना गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन। बे गेवलां मेलावनो मिरु एबसुनि गाहाय नेहारारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन होनना मिथिहोदों। दिनैहाय जोङो अक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हारिमु हानजा सुननाय बे हाबाफारिखौ जोङो गोबां हारि माहारिफोरखौ जों लेंथुमनानै जोङो हारिमु हानजा सुननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ बेनिखायनो लानाय जादों जे अक्सिगुरि ओनसोलाव जोङो गोबां माने हारि माहारि थानाय जायगा, बेनिखायनो जोङो बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि जेरै राजबंशी, एसामिस आरो गार' आरो बेंगलि, सावताल गोबां हारिनि बे हारिमु हानजाखौ जों लेंहरनानै दिनैहाय जोङो अक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो हारिमु हानजा सुननायखौ लानाय जादों। बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। जे साननैनि हाबाफारिजों जोङो जि हाबाफारि खुंदों बेवहाय मैया 22 आरो 27 जे फेब्रुवारिनि जे हाबाफारि, बेवहाय जोङो 22 फेब्रुवारियाव जोङो गोबां फरायसाफोरनि थाखाय बादायलायनाय जेरै थुनलाइयारि आयदायाव जे खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय आरो मिथिगायै बुंनाय आरो जायगायावनो सोंगाब सोंनाय, बे गोबां आयदायाव जोङो फरायसाफोरनि थाखाय बादायलायनाय लादों। आरो दिनैहाय जोङो नैथि हाबाफारि बेवहाय जोङो हारिमु हानजा सुननाय हाबाफारिबो लानाय जादों। आरो लोगोसे दायो बेजों लोगोसे दायो जोङो जोंनि अक्सिगुरि ओनसोलाव 1996निफ्राय जे बिबान लानानै खामानि मावलांनाय जोंनि अक्सिगुरि ओनसोलनि जे अक्सिगुरि एबसुनि दालाय एबसुनि दैदेनगिरि बारग'लांनाय बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। बेवहाय जोङो खमैबो 80 सासो जोंनि अक्सिगुरि दालाय आफादखौ दैदेनलांनाय बारग'लांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। दायो बिथांमोना फैगोन जोंनो खोथा हरदों। दा बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। लोगोसे बे बरायनाय हाबाफारि जोबनायनि उनाव जोङो गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन, जोंनो खोथा होदों बिथाङा बाहागो लाफैगोन। दायो जोङो बे हाबाफारियावनो जोंनि बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि राजु कुमार मुसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। दा जोङो बेवहाय गोबां माने रायजोफोरनि सापर्ट मोनदों। जे जोंनि अक्सिगुरि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन जे जोंनि अक्सिगुरि दालाया एबसुखौबो जे एसेबां अनसायदों आरो एसेबां जोंखौ मदद होदों। दा रायजोफोरनि अनसायनाय आरो मदद होनायनि थाखायनो जोङो दिनैहाय जे गोबां हाबाफारि लानानै जोङो बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ जोङो मावफुंनो हानाय जादों आरो बेखिनियानो। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।